नोंथांखौ आइबि गस्पेल मिनिस्टार दिनै खनसेबाव बरायनानै लाबाय। लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्टारनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दिनै मोजाङैनो दं। जों बेबायदिनो इसोरनि अननायाव मोजाङै थाबाय थानो हाथों। जोङो बेबायदिनो इसोरखौ खुलुमबाय थानो हाथों। दिनैनि बे इसोरनि गाहाम रादाबखौ नोंथांमोननो फोरमायनायनि सिगाङावनो आं आफा इसोर फोरबो जिसु ख्रिस्ट' बासायगिरिखौ हामबाय होनो एसेबाबो सानदों जानो हागौ जिसु ख्रिस्ट'आ बेवहाय मा खालामदों। बेवहाय जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरनि आथिंखौ सुनानै होगासिनो दङ। सावगारियाव जोङो बे नुथायखौ नुदों। नाथाय बे नुथायजों जोंनो मा फोरमायनो नागिरदों जोङो बेखौ दिनै सोलोंनि एबा मिथिनानै लानि। जिसु ख्रिस्ट'आ देरनानै बेप्तिस्मा लाखांनायनि उनाव बियो बिफाया मावनो थिनहरनाय खामानिखौ बियो जागायनानै क्रुसाव दोगथाबजासिम बियो मावलांदोंमोन। बिनि फोरोंनाय मावनायफोरखौ जोङो खम समनि गेजेराव बुंनानै फोजोबनो हाया। बियो इसोरिक गियानजों लोगोसे बे संसाराव समाजारि मानसिफोरनो नांगौ जानाय माखासे गियानखौ बियो फोरोंलांदोंमोन। बियो माखासे आसुरित सोमोनांथाव खामानिफोरखौबो मावलांदोंमोन। बेनिखायनो बै समनि बुहुमनि मानसिफ्रा बेखौ सानोमोन जे बियो इसोरनिफ्राय फैनाय सासे मानसि जाथारगोन होननानै। बियो थारैनो इसोरनिफ्राय फैनाय सासे मानसिमोन। बियो गावनि बुंनाय राव आरो शास्त्रआव लिरजानाय राव नाबिफोरनि बुंनाय रावजों फोरमान जायो। बिनि मावनाय दांनाय फोरोंनायफोरखौ नुनानै मानसिफ्रा बिखौ सोमोनाङोमोन। बेनिखायनो बिनि उन उन बयबो थांफानायमोन आरो बिनि फोरोंनायफोरखौ सोलोंनायमोन। बेनिखायनो गोथार बाइबेलाव जिसु ख्रिस्ट'खौ देरसिन फोरोंगिरि होननानैबो बुंनाय जादों एबा मख'नाय जादों। जिखिजाया जोंनि दिनैनि बे सोलोंनो गोनां आयदाया जाहैबाय जे जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरनि आथिंखौ मानो सुदों, जों बेखौसो सोलोंनो नागिरदोंमोन। अब्ला फैदो जोङो दिनैनि बे टपिकनि सायाव सोलोंनोसै जे जिसु ख्रिस्ट'आ मानो गावनि सेलाफोरनि आथिंखौ सुदोंमोन। जिसु ख्रिस्ट'हा गोबां हाजार सेलाफोर जाबायमोन आरो बे सेलाफोरनि गेजेरावबो गावजों थाफानाय जाफानाय सानफ्रोमबो थाफानाय बेबायदि सेलाफोर बेहा 12 जन दङमोन आरो बे 12 जन सेलाफ्रा गावजों थाफानाय जाफानाय लोंफानायमोन आरो गावजोंनो बेरायफाबाय थानायमोन। जिसु ख्रिस्ट'आ गावनि सिथारजागोन आरो थैगोनखौ बियो मिथिखागौमोन आरो बे थैगोन आरो सिथारजागोना पास्का परबनि सिगाङाव जागोन होननानै मिथिखागौमोन। जिसु ख्रिस्ट'आ बे समाव गावनि सेलाफोरजों लोगोसे मोनसे पस्टआव दङमोन आरो बे समाव जिसु ख्रिस्ट'आ पस्टनिफ्राय सिखांनानै गावनि सायावनि गाननाय जिखौ खुनानै गांसे फालिखौ जानजियाव खास'दोंमोन। बिनिफ्राय गंसे दाबोराव बियो दै लखबनानै गावनि सेलाफोरनि आथिंफोरखौ सुनो हमनायसै। नाथाय सेलाफ्रा सोमोनांदोंमोन जे जिसु ख्रिस्ट'आ मानो जोंनि आथिंखौ सुखो आरो आंनि आथिंखौ सुखो होननानै। सिमन पितरा जिसु ख्रिस्ट'खौ होनदोंमोन, "अ प्रभु, नोङो आंनि आथिंखौ सुनोसै?" अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुंफिनदों, "आं खालामनायखौ नोङो दा मिथिया, उनावसो नोङो बेफोरखौ मिथिगोन।" पितरा बुंफिनबाय, "नों जोबथाराजासे आंनि आथिंफोरखौ सुनो मोनथारनाय नङा।" जिसुआ बिखौ बुंफिनबावबाय, "आङो नोंनि आथिंफोरखौ सुवाब्ला नोङो आंनि सेला जाबावनाय नङा।" जिसुआ बिसोरनि आथिंफोरखौ सुखांनानै गावनि हिफोरखौ गाननानै उन्दुग्लेमफिनहैबाय आरो बिसोरनियाव सोंबाय, "नोंसोर मिथिबाय आं नोंसोरनि लागै मा खालामखो? नोंसोरो आंखौ फोरोंग्रा आरो फोरबु होननानै बुङो आरो नोंसोरो नंगौखौनो बुङो, मानोना आङो बिनो।" जिसु ख्रिस्ट'खौ सेलाफोरा फोरोंगिरि होननानै बुङोमोन आरो बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ नोंसोर नंगौखौनो बुङो होननानै बुंदों आरो आङो बिनो एबा नोंसोर बुंनायानो आङो होननानै बियो बुंनानै लाबावदों। बेनिखायनो आं फोरबु आरो फोरोंग्राया नोंसोरनि आथिंफोरखौ सुबायब्ला नोंसोरो गावजों गाव आथिंफोरखौ सुज्लायनो नांगौ, मानोना आं नोंसोरनि जुनै आयना बादि जाबाय। नोंसोरनि जुनै आं जेरै खालामदों बेबादिनो नोंसोरबो खालामनाय बादि। जिसु ख्रिस्ट'आ सासे फोरोंगिरिमोन आरो फोरोंगिरि जानानैबो बियो गावनि सोलोंसाफोरनि आथिं सुनायखौ जोङो नुनो मोनदों। बेवहाय मोनसे गोथौ ओंथि हाबनानै दङ।
फोरोंगिरि होननाय लोगो लोगो जों बयबो मिथिगौ जे बियो सासे सनमान गोनां मानसि आरो समाजाव मान गोनांसिन मानसि जायो। नाथाय बेवहाय सासे फोरोंगिरिया गावनि सोलोंसानि आथिंखौ सुनाया एबा चेलाफोरनि आथिंखौ सुनाया गावखौनो जोबोद उन्दै आरो गाहाय थाखोआव दोननाय जादों। बेजों जिसु ख्रीष्टआ जोंखौ बेखौनो फोरोंदों, बुहुमनि मानसिफ्रा रावबो साफा नङा जायनि थाखाय सोरगोआव थांनायनि क्वालिफिकेसन गैया एबा पाप गैयै साखोन सिखोन नङा, मानोना आदम हवानिफ्रायनो मानसिया पापजों जोनोम जाबोनाय। जिसु ख्रीष्टआ गाव थैनानै थाङोब्ला 12 जन चेलाया थोनहरजानायफोर जागोन। माने जिसु ख्रीष्टआ जेरै बिफा इसोरजों थिनहरजानानै मानसिफोरखौ फोसाबफैदोंमोन आरो फोरोंफैदोंमोन, बे 12 जन चेलायाबो जिसु ख्रीष्टनि थिनहरजानाय अर्थात बिफा इसोरनि थिनहरजानाय। बिफा इसोरजों थिनहरजानानै जिसु ख्रीष्टआ जि खामानिखौ मावफैदों, बे 12 जन चेलायाबो बे खामानिखौ मावनांगौ आरो संसारनि मानसिफोरखौ इसोरनि बाथ्राखौ खिन्थानानै फोसाबनांगौ आरो सोरगोआव थांनो हानायनि क्वालिफाइड खालामनांगौ। मानसिफ्रा जों गावजों गाव फोसाबज्लायनांगौ, मानोना जों बयबो पारफेक्ट नङा। मानसिखौ फोसाबनो थाखाय इसोरनि बाथ्राजोंसो हायो, जों गावनि टेलेन्ट गियानजों जोङो हाया। इसोरनि रावजों मानसिया फोसाबजायोब्लासो मानसिया पाप गैयै जायो। जेब्ला सासे मानसिया इसोरनि रावजों फोसाबजानानै पाप गैयै साफा जायो, अब्ला सोरगो रायजोनि क्वालिफाइड जायो। बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ सासे फोरोंगिरि जानानै चेलाफोरनि आथिंखौ सुनानै साफा खालामदोंमोन आरो बिसोरखौ बुहुमनाङै सा सानजा सोनाब खोला गासै दिगियाव इसोरनि बाथ्राजों मानसिफोरखौ फोसाबनो थाखाय थिनहरदोंमोन। आरो बे फोसाबजानायखौ जुदि नाजावोब्ला एबा बे जिसु ख्रीष्टनि फोरोंलांनायखौ नाजावोब्ला जिसु ख्रीष्टखौ नाजावनाय जागोन आरो जिसु ख्रीष्टखौ जाय थिनहरदों बिफा इसोरखौबो नाजावनाय जागोन आरो नोंथाङा इसोरनि गियानजों बुंफबगोन आरो नोंथाङा सोरगो रायजोनि थाखाय सासे क्वालिफाइड मानसि जागोन। जिसु ख्रीष्टआ बे संसाराव धोरोम फोसावनो थाखाय फैयाखै। बिफा इसोरनि थिनहरनाय बायदि बियो बासायजानायनि खोथाखौ एबा परित्राननि खोथाखौ मानसिनि जिबननि सोरगो रायजोआव थांफिननायनि राहा लामाखौ रोखा खालामनोसो फैदों। जिसु ख्रीष्टखौ फोथायग्रा साफ्रोमबो सुबुंफोरखौ ख्रिस्टियान होननानै बुंनाय जायो। नाथाय ख्रिस्टियान होननाय लोगो लोगो बियो मोनसे धोरोमखौ मख'नाय जाया। जिसु ख्रीष्टनि फलोवार्स एबा चेला होननानैसो बुंनाय जायो। जिसु ख्रीष्टआ सोरगो रायजोआव थांनायनि लामाखौ रोखा खालामनानै होलांदों। बेनिखायनो सासे जिसु ख्रीष्टनि चेलाया एबा ख्रिस्टियाना सोरगो रायजोआव थांनायनि लामाखौ रोखायै मिथिगौ। बिनिखायनो गावनि 12 चेलाफोरखौ बिथोन होदोंमोन। बुहुमनि मोनब्रै दिगियाव थानाय गासै मानसिफोरखौ नोंसोरो इसोरनि बाथ्राखौ खोन्थानानै आं नोंसोरखौ फोसाबनाय बायदि इसोरनि बाथ्राजों फोसाबहैदो आरो सोरगो रायजोआव थांनो हानायनि क्वालिफाइड खालामहैदो। मानोना बुहुमनि सासेबो मानसियानो शास्त्रजों रुजुनानै नायोब्ला सोरगो रायजोनि थाखाय सासेबो मानसियानो क्वालिफाइड नङा। मानोना मानसिया आदम हवानि जोलै आरो बे आदम हवानि जोलैखाय जों बयबो आदम हवानिफ्रायनो पापजों बुंफबबोदों। बे पापआ थै बोहैनाय गैयाब्ला उद्धार जाया। बे थैया जाहैबाय शास्त्रआव लिरनाय बायदि जिसु ख्रीष्टनि थै, जाय थैखौ जिसु ख्रीष्टआ क्रुस दंफां सायाव बुलि होनानै थै गहोबाय आरो गावखौनो बुलि होबाय सुबुं माहारिफोरनि थाखाय। बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ दिन्थिलांनाय बायदि जोङो गावजों गाव इसोरनि बाथ्राजों फोसाबज्लायनानै जोङो सोरगो रायजोनि थाखाय क्वालिफाइड जानांगौ। जिसु ख्रीष्टआ हाजार हाजार चेलाफोरनि सासे दैदेनगिरिमोन आरो फोरोंगिरिमोन। सासे दैदेनगिरि आरो फोरोंगिरि जानानैबो बियो चेलाफोरनि आथिंखौ सुनानै गावखौनो उन्दै एबा गाहाय थाखोआव दोनदों। मानसिनि समाजाव फोरोंगिरि दैदेनगिरिफोरा गावनि स्टेन्डार्डखौ नायनानै मान सन्मान, गोग्गानाय, दुगानाय दमफोरखौ हमथाबनानै लाखियो। नाथाय सासे लिडारखौ समाजनि रायजोनि मावनांगौनि थाखायसो सायख'नानै हरनाय जायो। बेखौ जों मानसिफ्रा बुजिया।
गावनि मासिखौ मोनहैनाय लोगो लोगोनो गावनि पावारखौ गोसो बायदि बाहायनो नागिरो। नाथाय बे लिडार आरो दैदेनगिरिनि पावारा समाजखौ सिबिनांगौनि थाखायसो। जेरै जिसु ख्रिस्ट'आ दैदेनगिरि जानानै एबा फोरोंगिरि जानानै गावनि चेलाफोरखौ सिबिदोंमोन, आथिंखौबो बियो सुनानै होदोंमोन। बेबादिनो जिखिजाया दैदेनगिरिफोरा गावनि सिंनिखौ एबा समाजखौ अननो नांगौ आरो सिबिनो नांगौ। बे गियानखौ जिसु ख्रिस्ट'आ गावनि चेलाफोरनि आथिं सुनायनि गेजेरजों सोलोंनानै लानो हायो। दिनै बारा गोबाव बुंनो सानासै, बेखिनियावनो आङो फोजोबनो नागिरबाय। नोंथांमोन बयखौबो इसोरा बोर होफ्लायथोंसै। फोजोबनायनि सिगां नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामनानै होदो, शेयार खालामनानै होदो, गुबुनाबो इसोरनि बाथ्राखौ मिथिनाय बायदि। लोगोसे चेनेलखौ नोंथाङा दिनैसिम नुसनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै लादो, जाहाथे गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैबाय थानाय बायदि। इसोरा बुंग्रा नायग्रा जों साफ्रोमखौबो बोर होफ्लायथोंसै। आमेन। थेंक्स फर वाचिं।